जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव गोबां थेरापिस्ट नुनाय जायो एबा गोबां दङ होननानै मिथियो आरो गोबाङानो सानाय सुनायखौ फाहामो। बे खेबाव सानाय सुनाय नङा, बे खेबाव जों दिन्थिनो नागिरदों फेन्दानि गनाय बेगेंखौ थेरापिस्ट थुब्लाव ब्रह्मआ माबोरै गोरलैयैनो खम समनि गेजेराव सोनानै होनाय जादों। जों बयबो नुनो मोनबायदि फेन्दानि बेगें अजानाय सुबुङा बेगेंखौ सोजाबफिननानै गोबां खुसि जादों आरो फेन्दा गनायनि खस्थ'निफ्राय बारग'नो हादों। जों बेखौ मिथिहोनायनि जाहोनानो जाबाय बेबायदि खुगा, हान्थु, खेलाखुन्थि, फाफ्लि, एंकल हिप जइन्ट डिसलकेशन जायोब्ला जों थोंजोङै बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव फाहामनायनि राहा दं खम समनि गेजेराव। आरोबाव गोबां खोथा मिथिनो थाखाय जगाजग खालाम 9974030738 जानबुं नम्बराव। फेन्दा गनायखौ सोनो हाबाय, फाइनालि साक्सेस जाबाय आरोना। सानथाम जाबायमोन खस्थ' मोनबाय थानाया। बिराद माबायदि मोनदों दा? फुरा रेजें मोनबाय दा सानाया? फुल इजि। डक्टरनाव लांदोंमोन, अजानाव लांदोंमोन, फाइनालि हाथाराखै। लास्ट टाइम नैबाव साक्सेस। सोरबाफोर जुदि बिदि फेन्दा गबाय बायो न'आव बेबायदि गोग्लैसोनानै दोननो नाङा, लाबो आरो आंनियाव संगे संगे लाबो जेसेबां हायो। बहा बहा लाना गिदिंखो दे खोन्थादो। सिगां लांनाया माबा थोरसिबिलाव मोनसे खेबसे एक्सरे खालामबाय, डक्टर देखायबाय, ओमफ्राय फार्स्ट गावबो सैज' हायाखिसै, ओमफ्राय जों अजा हमबाय, अजायाबो बुंबाय गदों, गाबोन हामगोन, समफोर हामगोन, दिनै साननै जाबाय। दा नोंबो बारासिन बारा जायो दा नैबे दुब्लियाव साना लाबोनायथ' 100% साक्सेस जाबाय। डाक्टारावबो लांदोंमोन ना? डाक्टाराव लांदोंमोन फार्स्टआव एक्सरे खालामदों, ओमफ्राय एसे गदोंमोन नालाय। डाक्टारा सोनानै हरनो हायासै? हराखै।